सिमोनसापुरि ब्रह्म मन्दिरनि सिङाव जिरायग्रासालियाव मैयानिफ्राय लानानै दिनैसिम मोनसे गोनांथार मेल जादों आरो बे मेला जोंनि लाइमोन आफादजों दैदेनजानाय लाइमोन आफादा बेखौ अर्गानाइज खालामना होदों। जों बेवहाय मैयानि थांखिया बेलेगमोन। मैया मिरु आफाद जादोंमोन, बेवहाय सावरायमेल जादों दिनै दा। आरो बे सावरायमेलनि गेजेरजों सिगां सावरायमेलनि सिगां जोंहा मोनसे देग्लाय बोसोरनि मेट्रिक परिखायाव बयनिबो गोजौसिन नम्बर लानानै पास जानाय साबा टप मोस्ट फरायसा गथ'फोरखौ बरायनाय जायो आरो मान होनाय जायो। बियो दिनैनिफ्राय बोसोरबासो जाबाय बेखौ खालामबोबाय थानाय लाइमोन आफादनिफ्राय। दा दिनैबो बे हाबाफारिजों लोगोसेनो सावरायमेल सोलिदों, दा सोलिगासिनो दङ। जोंनि थांखिया बेनो जे ब्रह्मफोरनि गेजेराव जेसेबांनाखि फरायसाफोर दङ बे फरायसाफोरखौ इयुनाव फैनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे दा जायफ्रा पास जालांबाय बिसोरनो आरोबाव जाहाथे इयुनाव बिराद मोजांसिन खालामहैनो हायो बे थांखिखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिफ्राय जोंनि हाबाफारिया बेजों जोबनानै थाङाखै। जों दिनै गोबां हाबाफारि लादों। जोंनि मोनसे सुबुं फुंखा बे गथ'फोरनिफ्रायनो बरननानै बे फरायसाफोरनिफ्रायनो सोरजिनानै जोङो इयुनाव मोनसे गेरेमसा बर' माहारिखौ दानायनिबो थांखि जों लोगोसे मुलुगाव बर' हारिखौ गोख्रों एबा गोगोम एबा गेरेमसा हारि होननानै सिनायथि लाबोनायनि थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आदर्शखौ लानानै जों सोलिदों आरो बिनि आदर्शजोंनो बाबानि थोनलांनाय बायदियैनो दिनै बे मोनफा मोनफा हाबाखौ मावगासिनो दं। जों दिनै देग्लाय बे बोसोराव जोंहा जोंनि टार्मिनेशन सेसन दङ। बे गगामुगाव बियो फैगौ फेब्रुवारि दाननि 1, 2, 3 शुक्रबार, शनिबार, रबिबाराव जागोन बे 2020 मायथाइयाव। दा बेवहाय जोंहा मोनसे टार्मिनेशन सेसन नालाय जोङो बिनि बोसोरथामनि हाबाफारिखौ बेयाव सरदेरगोन आरो दा थांनाय बोसोरथामनि हाबाफारिखौ बेवहाय गुवारै फोसावगोन आरो जों दिनैसिम मा मावखो बैयाव बुंफोरनाय जागोन। आं बेजों लोगोसे दा बुंफानो लुबैदों जे जोङो थांनाय जुलाइ दाननि 2 अक्ट'आव थांनाय नैबे सोलिबाय थानाय 20 मायथाइनि 2 जुलाइ मंगलबाराव थार्ड टाइमनि थाखाय थामथि बारनि थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङै नेशनेल एवार्ड एबा हादोरारि मान बान्थाखौ मुस्रि हरि कृष्ण महन्त बियो सासे सत्ताधिकार डिमाकुसि एरियानि थ' बे बाबानो होदों आरो बेबायदि गुन थानाय होजालायनाय बे हादोरारि माने मान बान्था होजालायनाय गुनब्ला जों दिनै जों गावनो हमनो हायाखै गुरुदेवा बेसेबां मावलांदों जगतनि थाखाय बेसेबां मावदों गावनि जाथिनि थाखाय बेसेबां मावदों हादोराव थानाय मानसिफोरनि थाखाय सारिमुथि जिबिनि थाखाय मा मावलांनो सानदों जगताव माबायदि सान्थि गायसनलांनो नागिरदों बिनि बाथ्राया गासिबो ओंखारजोबनाय दङ। बिनि थाखायनो बिनि मुङै बे एवार्डखौ थांनाय 2009 मायथाइयाव बेखौ थिसनलांदों तरुन गगৈ मन्त्रि थानाय समावनो आरो बे बिथांनि मन्त्रि सभानि समावनो जोङो खननै होनो हादों। मोनसेया जाबाय 2009 आरो मोनसेया जाहैबाय 2015 मायथाइ। बे मोननैयाव जोङो फारियै डक्टर प्रमद चन्द्र भट्टाचार्य आरो डक्टर सत्येन्द्र नारायण गोस्वामी बिसोर सानैनो होनायनि उनाव नैबे थांनायाव हरि कृष्ण महन्तनो थार्ड टाइमाव होनाय जाबाय आरो बेजों जोङो मोनसे बिकास मोनसे बिराद गुवार गोसारनाय लाबोनो हादों। दिनै बिनि मुङैनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे मासि मोननायनि जोङो बड' डिपार्टमेन्टनि मासि मोननायनि गुरुदेवनि नामै बेखौ मोननाय लामायाव दंसै आरो बड'लेण्डनि सिङाव थानाय बिएड कलेजफोरावहाय बा आसामनि बिएड कलेजावहाय गुरुदेवनि नामै मोनसे चेप्टार माने इउनिट 2 नि नामै बिनि
एडुकेशन पलिसिनि सायाव बिनि कमिसन मोनसे बानायनानै सोलोंथाइनि बेलायावहाय मोनसे आयदा लाबोबाय बे थिसनजाबाय फारसेथिं गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालि गेजेर फरायसालि आरो कलेज लेभेलसिम गुरुदेबनि मुङै फरायनांगौनि आयदा थिसनजाबाय बे जाबाय गुरुदेबा गावनि मावलांनाय आरो जों बयबो सिबियारिफोरनि मोनसे मौजूद जोंहा माबा थानायनि थाखाय गोख्रों दिन्थिबादि थानायनि थाखाय बे गुननि थाखाय जे गुरुदेबनि गासै बे खामानिया दिनै गनाय जादों बे दिनैल' बेयाव गनाय जानाय नङा जोङो लासै लासैनो भारत सरकारजों बेखौ रायज्लायनो नागिरदों आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बेखौ लांनायनि माखासे हाबाफारिखौ लानो जोङो दिनै वेबसाइट खुलिनायजों लोगोसे बिनिनो प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव डिस्ट्रिक्ट हेड अफिसावहाय गिदिर गिदिर मोनसे फरायसालि जेखौ जोङो माने थानानै फरायनो हानाय आश्रम टाइपनि स्कुलखौ गायसनलांनायनि मोनसे थांखि दङ आरो बे थांखिनि थाखायनो दिनै जों बे सदौ ब्रह्म धर्म समितिया बेखौ लाइमोन आइजो आरो प्रसार संसद आरो ट्रास्ट बे मोनब्रै दालाय आफादखौ लाफानानै दिनै दावगानो नाजादों आरो जोंनि हाबाफारिया बिदिनो बोसोराव जोङो खमसे खम खेबसे माने वार्कशप जायो 15 दिननि बेवहाय जोङो पुरहितजों लोगोसे लाइमोन आइजो आरो बाबामोनखौ प्रशिक्षण होयो बे जाबाय जोंना गहपुर दैमालि आश्रमाव बियो जायो आरो बिदिनो नैबेबायदि माबाया मा होनो सावराय मेला बोसोराव खनब्रै नङाबाबो खनथाम बे जायो आरो बिदिनो जोंनि कनफारेन्सनि बेलायाव मोनसे गुवार भाबै बेवहाय इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि गेजेराव लानानै फज'नाय जायो सानसे उनाव मिटिं जाजेननायनि सानसे उनाव माने नैथि सानाव बेखौ फज'नाय जायो आरो बिनि लेभेलजों जोङो मा हरदों जे जोंनि मेसेज गुरुदेबादि सासे बर'निल' गुरु नङा बे गुरु नङै मुलुगनिनो सासे गुरु बा आसामनिनो सासे गुरु बे गुरुखौ इन्टारनेशनेलाव बा जगतआव सिनायथि होनो थाखाय बै हाबाफारिफोरखौ लाबोफानाय जादों बे जोबथारनायाव आं रादाब बर' रादाबनि रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम गोजोननाय होनानै आं जोबथारनायाव खावलायनो लुबैदों जाहाथे बेबायदिनो जोंनि माब्लाबा बेबायदिनो हाबाफारिफोर नुयोब्ला थांनानै जाहाथे बेबायदि कालेक्सन खालामनाय बे मेसेजखौ हगारसारना होयो बिनि थाखाय आंहा गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।